थांनाय 25 तारिखनि सालमारिबो कालाचार कमिटि हलनगो काइसा पान्डा खाइजाकमानि YTF ताइ TWF रंनो लावै आरोनि बाक्सा बो इनभाइट माइया ताइ खबर यावैनो बरनि मुसुं तैनो प्रोग्राम खायो नै कक बांलायै काइसा ससियेल मिडिया ओ एरें कक हिसाबै दङ नै दिनै काइसा प्रेसमेट खलायै स्राय-स्रायखौ सायखना रखा ताइ जे बर इनभाइट माइया आ बरनो बो इनभाइट खाइमानि प्रुफ फुनुबै दिनै काइसा प्रेसमेट खलाय लाइखा TWF ताइ YTF रक कारण जों जे नायो जे जों कुनो दिना प्रेसमेट खायो काइसा खायो जों दिनै एगेन्स्ट जों कक सानि जों फैया हायुंफानो जों दिनै काइसा बाध्यता जों मावहा काइसा कक सानि बागै तामनि हिमाले काइसा थांनाय 28 तारिखआव जोंनि 39 एसेम्बलिनि जेरा पार्टीनि जेरा लिडाराव काइसा स्टेटुआं कमिटि हल काइसा प्रेसमेट खायमानो जों डिसिसन जों दिनै कक खिरानो बागै जों दिनै अ प्रेसमेट मा फायो तामनि हिमाले त्रिपुरा हास्तिनि 12 लक्ष किपासरं जों YTF मेम्बाराव 39 एसेम्बलिनि जे YTF जे मेम्बार लिडाराव राइट ताबो जे प्रेसमेटआव कनेस থেকে 60 जन मेम्बार तसनि एड दङ फियाबा जोंनि जों जत खानानै कक जोंनि सामुंनि बागै दिनै एड खामानिया हायुंफानो 39 एसेम्बलिनि जे YTF जे मेम्बाराव प्राय ताबो 50 থেকে 60 जन ताबो जों दङ जों YTF मेम्बाराव जों जे प्रेसमेट तामो जों खाय 12 लक्ष किपासरं जों जे गुबैनो जों प्रुफ थाइनो बागै जों दिनै प्रेसमेट इनखाय ताबो जोंनि जेटा आगे जोंनि जेटा मेन पयेन्ट जोंनि ब्लक प्रेसिडेन्ट साजाब जोंनि वर्किं प्रेसिडेन्ट साजाब इनखे ताबो मेन आं जेटा पयेन्ट काइसा आं 12 लक्ष किपासन थानो आं काइसा आं कक सानि मुसुंगो जत त्रिपुरा साराव जाते आंनि प्रेसमेट जदि साजे तंखे नराना नाकादि आं जेटा गुबै ककनो आं प्रस खायनाय काइसा आं त्रिपुरासा आं कुनो पार्टीनि लिडारिया आं कुनो पदकरै हायुंफानो आं काइसा जोंनि महाराज प्रदुर किशोरनि जोंनि बुबाग्रानि आइडियलजिजों आं हामजागै जोंनि महाराज प्रदुर किशोरनि जे नाहारमों फिउचार जोंनि त्रिपुरासानि थिनांनि बागै जे बिनि एमांनो बिनि जे आइडियलजिजों आं हामजागै काइसा बिनि साग्रि हिसाबै बिनि शिष्य हिसाबै आं सामुं खायनो बागै दिनै YTF नि मेम्बार बाय आं एरे खायबै बाना गोरोंगै आं बनि लगे ताबो सामुं ताने हंगै ताबो आं ओ जागाव ताबो 39 एसेम्बलिआव सामुं ताइन दङ आबुनि बागै ओ जागाव सामुं तांथानिबो जों त्रिपुरा साराव 39 एसेम्बलिनि जे मेम्बार जे लिडाराव जरा YTF मेम्बाराव जों ताबो थांमानि बुबाग्रानि सामुं जों तानि फाइसिं थांमानि जोंनि मेला बादा बिपद बिब्रान दङ तांनि बागै बिब्रान दङ अब आं ताबो क्लियार खायनाय काइसा आं बुबाग्रानि जे दागिमों त्रिपुरा हास्तिनि जे लुकर जरा लिडाराव जे विभिन्न पार्टीनि विभिन्न राज मीडिया ना ते हामबाय मा याफारनाय चिनि अजागो जे फाइ मानजाक फाइजाक जतनो आं ते आरो मुंखुरख्लाय ते आरो किसा टाइम नानो चिनि जे YTF नि प्रेसिडेंट एर आगे जतनि मुं रखसागै आकयनो जतनि परिचय रोजाक आं आरो ते परिचय रिलिया आं ताबक थांनाय किसा डाइरेक्ट तमन बा थांनाय 28 तारिख चिनि बंकुल चेथुआं हलो काइसा प्रेसमेट खालायजाक चिनि YTF नो दैयैनो चिनि YTF नि मुंगै जे कक सिलचajak माने जों बिनि अ ककनो फियकनानि बागैनो दिनै अ जागो प्रेसमेट 25 तारिख जों काइसा प्रोग्राम खालायखा प्रोग्राम खालाय माने फरेनो चिनि GS बाबू सेंट्रल GS बाबू धनन्जय त्रिपुरा बो काइसा फेसबुक लाइभ फाइजाक लाइभ फाइमानि बागैनो अ जागाना बो फेसबुक लाइभ तो साखा गोबां मा कक रंनो चिनि अ 25 तारिखनि प्रोग्राम नो तैनो जे चिनि बर कासजाक माने आकमानि किन्तु अ जागाना चिनि GS बाबू केबुनि मुं खुरजागिया अ जागा मेनसन खायजागिया किन्तु मेनसन खायजागिया फानो किन्तु अ जागानि मुथानि कयेकजन ब्रक खाय होनो जे तमानिबो हाय खायनो प्रेसमेट खाय फेसबुक लाइभ बो फाय आकयनो ककसा आकसा अबसाया माने जोननो ताबक ब्रक दुसारुक खाय माने लगेनो ब्रक ताबक अ जागाना हाय ककनो सिलसाय दंग आं ताव पयलानो फायनाय जे बक जे माने साइन मानजा रंनो जे सिफानो सिया हाय होइन दं माननो आं दिनै किसा अ प्रेसमेट सायखनारनाय पयला खाय जों जे 18 तारिख जों जे काइसा काथाल छुरियो 25 तारिखनि प्रोग्राम लागै आकयनो मीटिंग खालायनायनि बागै 18 तारिख काइसा मेसेज जों सारकजाक
teman bagai o jagana mutha YTF TWF mane buri bodol jotono chung o grupo sarao yakoi jotono invite khaijak khai mane logebo borok ke kaini hino je chung kuno khobor manjagya judi o jagana judi bok je kok jono silchamani chung je kuno program khlai ako khlai borokno chung janogya ba chung bogno khobor riya hai hinine kok silchamani o jagana chini proof jotono tongo o jagana kisa camera soradi o jagana camera soraya koino जों बगनो इनभाइट खालामनानै इनभाइट नि अबावबो tongo प्रुफ tongo tei kaisa ang kok sanai o jagana जों खालाय 20 तारिख जों आसुक लायखा 20 तारिख जों काठाल छुरी पन्चायत नि बुसकाङै एकटा हल स्टल नक tongo o jagana आसुक लाय आकइनो जों 25 तारिख रि प्रोग्राम न जटने ठीक ठाक खालाय लेखा ठीक ठाक खालाय आकइनो एकटा ब्रान्ड माने o jagana तमाने YTF TWF सिदिनो 39 একটা অ্যাসেম্বলি একটা जों गजा प्रग्राम खालायमानि खाय ओ जे खालायमानि खाय একটা কারণ टंग जों जे माने যারা I50 नि फाइजारनो जों लामसकमानि से ओ ककनो तैनो जों किसे একটা प्रग्राम खालायमानि ओ जागाना तैबो कक टंग आं सानाय अब थांगा जिनि YTF नि कक सिलछामानि जे एकजन वार्किं प्रेसिडेंट बाहाय खालाय मुथानि प्रेसिडेंट अंगैनो काम खालाय ओ ककनोबो आं तिनि किसा सायमा खोनारनाय तमान बाय जिनि तिप्रा मुथागो गोबां माब्रंनो एकटा कनफ्यूज ओइन दंगो किन्तु ओ जागा तुमंखा मंखाय जेमन मंखाय कायसानि ब्लक प्रेसिडेंट कायसानि मं आरो कायसा खालाय बो साकदा आं ब्लक प्रेसिडेंट होनैनो बोटाबकनो बरकनो सागै आकइनो विभिन्न प्रोग्राम आकइनो बोटाबक स्टेज काय दंगो बोनो खाय जों ठीक खायनानै अंथों तुमान बाय ठीक खायनानै अंथों जेनि मुङै एप्रुभ ओइ अंखरजाक जों खाय बोनोनो नायो प्रयोजन खाय जुदि अंनानै मुसुंगि हानखायबा बोनो जेकुनो एकटा रिजाइन खायरै आकइ फानो माने प्रयोजन खा वार्किं प्रेसिडेंट बो एकजन निजे प्रेसिडेंट ओइ फानो काम खायथों जिनि कुनो आपत्ति करै किन्तु जों यांबो जेकुनो एकटा मिटिं मिছিল खायनानै थांख्ला ओवर खायनानै थांख्ला तुमालाय नक प्रेसिडेंट न टिसा कर वार्किं प्रेसिडेंट न तुमानि माने साका टिसा आको टिसानो जों गोबांमा बरक हाय खायनो प्रश्न खायो आको जों बिनि कुनो सद उत्तर रैमिया किन्तु सद उत्तर रानि बायनो जों बगबाय अनेक किसु बगबाय माने तुमानायसना कोऑपरेट खायनबो चेष्टा खालाया किन्तु ओ कोऑपरेट बरक जों कोआइसा फानो लगेरिया तेई कायसा खालाय जेमन ओ जागाना चिनि YTF नि जे सेंट्रल GS धनंजय टिप्रा बाबू बो अदिने जे सामानि बो किन्तु केबोनि मुं खुरसा जायगा ओ जागाना मास्टार कायसानि मुं कासाय फाइमानि बगै आंबो बेलायनो माने साजाग्या आंबो बोनो कन्डेम खायो आंबो हायाति कग्रंनो जिनि टिप्रा मुथा ता फाइथों जिनि टिप्रा मुथा बिसियो कायसा बाय कायसा ता वाललायथों ता सुगलायथों आंबो नायो ओ जागाना जे आंबो नायो जे ओ मास्टार कायसा बरक काहाम बिनि टंमुंबो काहाम बे एकटा सोशल वार्कार हिसाबै मास्टार चाकरि खालायबाबो सोशलबो विभिन्न धरনের काम खालायो आंबो नायो जे हायाति बरक काहाम र हायाति खालायो मुं हामजा ता मानथों बा बननाम ता अंथों आं बोनो नाय तेई कायसा खालाय अबटंग जे जों 2 तारिख जुलाइयो जे एकटा आगरतलागो तुमाने साना IPFT रे एकटा मेगा जॉइनिंग प्रोग्राम खालायजाक माने सेंट्रल लाइटे बुबाग्रा सी जागाबो तुमांगा जिनि यांगनि जे मुथानि कयेक जन रक जों मुं मेनसन खालायलिया तुमान बाय बक जिनि यांगनि बरक जे थांनाय ओ मेगा प्रोग्राम जॉइनिंग खालायन थानाय रंनो आकोनायनो बक अदिनबो गारि कासजा जिनि बर रंबो कासजा गोबांमा सिन्दो प्रुफ दङ अ प्रुफनो नायनान खालाय जों तावबो फुनुं मानो जे बक अदिनबो बंकुलो कायसा तुमानाचा गारि सेन्टिगेट माने अवेरनेस खायतंगो आं बोनो दिनै बेलायनो माने कन्डेम खायो हाय टाउंथों जों बरक जों बुफुंबारा जों महाराजानि आइडियोलॉजीनो तैनो काम खालायनाय महाराजानो तैनो टंनाय जों थैसाजाक महाराजानो लगेनो काम टांनाय हिनैनो जों दिनै अंखरजाक जों माने जेकुनु काम खालायफाबो जों महाराजानि लगे थाङै आकोयनो जों बरक रबाय पाल खायनो काम टांनाय आं ते आरो बेसि कक सालिया अ जागोन नान कक पाइरखा नरक सागनो हामजतै बुइनोबा हामजदि साबो इनकेसनि बुबाग्रात मासा न जत पाति खैनाय न जदि सय गबै लिडार्स जदि तिप्रासा जाति न 19टी सम्प्रदाय जाति जदि हामजागो हिंखाय नरबो CPM BJP कांग्रेस न आइ हियावै साइलायावै कायसा नरबो जत थांसागो हामजदि दंदि हाय केन्द्रनि हामारि एकदिन मानाय अबसलि बिनि इमां बिनि आइडियोलॉजी सपना इनखे ताबो जों ते साक ते कायसा ऑप्शन खाय साक सन तातो जदि सावो ईश्वरबो इनखे राजाबो सावो सिनि महाराबो सावो केबो फानो परनो ता बखाता वानसुंदी
केबा सीट ने तावान सुदी केबा एमएलए जाने बाय तावान सुदी केबा चेयरमैन जाने बाय तावान सुदी कायसा सनि फ्यूचर नि बागै थिनांनि बागै बुनो जों मान सुनांनाय आबुनि बागै जों ताबो कायसा गैबे सांमा खैनाय हाय केसिनि हामारि जों माननाय हिंसाव आबुनि बागै आं सारा तिप्रा हास्तिन जरा सिनि जरा तिप्रा साराव जरा तंनाय रना आं सानम जों कायसा मेसेज आं जेटा गोबै सानम जों ताबो जे सिनि 39 एसेम्बली जे प्रब्लेम बिनो फेसबुक तुई बिनो व्हाट्सएप तुई यूट्यूब तुई जों जेटा कौ हायना सिसालाय मानि क इंगे ताबुक बनो आं जतो स्नि सु 39 एसेम्बली या सारा तिप्रा हास्तिनि बरक ना आं कायसा मेसेज खैनम जों जों सय सय जाति दफाना सब हामजाक अब कायसा अनि चैलेंज जे फाइनाय 2023 इलेक्शन जे प्रुफाय आप्रु से बरंनि बखानि बिसिनि जे रोगी जतो सिजांनाय ताखुते बुखरब बिनि बागै ताबुक जतो जाति दफाना हामजागो बुबागरना हामजागो हाय जे एक्टिव सामखलाय किन्तु बखाबाय ताबो सब गाहाम सामखलाय केबो सायमाया आबुनि बागै आं तिप्रा हासिन दुखन कोयान मुसुंगो जों सत्य गबैबायनि जदि बखा गथारबाय जदि हामजायखाय जोंनि थांसाना जों दावहा जतो तिप्रा हासाराव थांसा उमखाय जोंनि हामारि जों वाहा फियाव जानाय ऑप्शन सेस कायसा एजेंडा जेटा जोंनि आनि आगेयाव जेटा जोंनि ब्लक प्रेसिडेंट साखा जे YTF नि फाइसिंबाय जोंनि तिप्रानि फाइसिङाव 39 एसेम्बली जे प्रब्लेम कायसा आना जोंनि YTF नि ब्लक प्रेसिडेंट कायसा आना मिसल खायका 18 तारिखनि हर कायसा रामबाबु नों कायसा ग्रुप गय कायसा मेसेज खायदि मीटिंनि बागै तामनि मीटिं 25 तारिख कायसा जोंनि YTF नि पांडा जों फायजागनाय कायसा नों मेसेज खायदि जतो YTF TWF तिप्रा नि प्रेसिडेंट बाय प्रेसिडेंट जतो मेंबर आदुं रंनो कायसा नों इनभाइट खायदि बो जागा अंखाय काथालसरी जोंनि बाजार खलागो कायसा आं इनभाइट खायखा 18 तारिखनि समयबा आं कायसा परे खाना जाते क्लियर